थांनाय सरकाराव खुन्दुं कम्बल साप्लाय होनानै कौटि कौटि थाखाफोरखौ सानै साथाम मानसिजों लोगो नांनानै जायोमोन आरो बेफोरखौ जोङो बन्द खालामजोब्बाय। दा बेनिखायनो अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फिसिनो जोङो अनसुंथाइ होनो हायो, सासे सासेनोबो होनो हायो, सेल्फ हेल्प ग्रुपनोबो होनो हायो आरो जोंहा सेंग्राफ्रा जुदि ससाइटि बानायोबा ग्रुपआवबो होनो हायो आरो गोबां मानसिनो दाउ अमा फिसिनायनि जोङो लन होनो हायो। देग्लाय बे साप्लाइफोरखौ जों होआखै नालाय 15 कौटि रां हेन्डलुमनि जि दाग्रा आइजोफोरनि थाखाय जि दाग्रा सेन्टार बानायनो थाखाय 15 कौटि रां जोङो लाखिनानै दोनदों आरो बेखौ जायगा जायगा 20 लाख 25 लाख बेबायदि फिसा फिसा 20टा 30टा जि दाग्रा जाकार्ड मेसिन थानाय सेन्टारफोरखौ जों बानायनो लादों आरो आं दिनैसिम जिखिनि होबोबाय बेनि गेजेराव हाइस्ट देरसिना जाहैबाय रायमानायाव 50 लाख टाकानि मोनसे उइभिं सेन्टार।